औ खुलुमबाय। गिबियावनो देग्लाय बांला बोसोर गोदान 1432 मायथाइनि गाहामथि बयनिबो सिगाङाव हामलायनाय जाबाय। दिनै आङो बिसेस करे जोंनि उलथा बाबा महर्षि बाथौ रत्न स्वामी नबिन ब्रह्महारि तीर्थ गुरु बाबानिनो गायसंलांनाय बाथौ शिब धोरोम हान्जानि बेंगल रायजो आफादनि सिङाव थानाय गुरु बिबान मोननाय गुरुदेब स्वामी रबिचरन नार्जिनारि तीर्थ गेरुवा गाबनि अननाय जासिनानै आरो बोहैथि गोदान बांला बोसोरनि रंजालि बैसागु फोरबो फालिनायनि सोमोन्दै आङो जोंनि बेंगल रायजोनि सिङावनो थानाय बड' मेस समाज सिबियारि हान्जानिफ्राय देग्लाय जे मोनसे गिबि खेब रंजालि बैसागु फोरबो फालिनायनि गुवार गोथौ गोथार थांखि लानानै जोंनि सातालि मण्डलपारा गोजौ फरायसालि लांगोनायाव समग्र बर' हारिनि बे बैसागु रंजालि फोरबोखौ फालिफुंनो थाखाय जाय जेखि धोरोम सिबिया मानो हिन्दु ख्रिस्टान बा गुबुन गुबुन धोरोम सिबियारि जायफ्रा जेखौ जेरै फोथायो धोरोम रिति निति गावबा गाव फालिनाय बे बैसागु रंजा फोरबोआव जाहाथे बयबो बाहागो लाफैनानै जोंनि मोनसे हारि माहारि हिसाबै गावनि गुबै जे बे सत्ता गुबै मोनसे बिमानि रावजों जे ख्रिष्टि खला बैसागु फोरबो बिसेस करे बोसोर गोदाननि रंजालि नैबे फोरबोखौ फालिबोनाय जुग जुगामि माहारि हिसाबै बे फोरबोखौ बिसेस करे बेंगलाव मोजां रोखोम फालिबोनाय गैलामोन, गोमालांनो हमबायमोन आरो गावबा गाव बायदि बायदि धोरोमाव फोथायनायनि गेजेरजों गावस्रालांनायनि गेजेरजों बर' हारिनि जे खौसेथि थेर बेथेर जालांनो हमनायाव मोनसे गुलुंहां बिफां बादि जालांनाय बेफोरखौ नोजोर लानानै दिनै जोंनि बेंगल रायजोनि सिङाव थानाय समाज सिबियारि बिथांमोना हारिखौ खौसेथि नोजोर लानायजों लोगोसे बर'नि गावनि असे ख्रिष्टि खला कालचाराल जे बे हारिमु बैसागु फोरबो बेनि गेजेरजों जाहाथे जोङो फिन गावनि बिमानि राव कालचारालफोरखौ बा हारिमु बैसागु रंजानायफोरखौ खौसेथियै फालिफुंनानै अनज्लायनायनि गेजेरजों जाहाथे जोङो खौसेथि जाफिननो हायो। जोंनि हारिनि माखासे गुलुंहां बिफां बादि जानाय धोरोम हारिमु ख्रिष्टि खलाव बेखौ गेरेमसा महर होनो थाखाय बिथांमोना मेंनो रोङि बानो रोङि जानानै फिन नाजादों। फैगौ इंराजि 2025नि 21 थारिख एप्रिल समबारखालि फुं 8था समाव फिरफिला बिरहोनानै गावबा गाव बयबो गावबा गाव धोरोम रिथि अनुसारे धोरोम सिबिनानै जाहाथे जों खौसेथियैनो मोनसे सायनासालियाव बा स्टेजआव गावबा गाव रिथि निथिनि गेजेरजों जों हारिखौ माबोरै खौसेथियै आगबारिलांनो हानो दानि बर्थमान जुग मुगानि जे परिस्थिति बे परिस्थितियाव जोङो हारि माहारि हिसाबै जों माबोरै गसंथानो हानो माबोरै गावनि बिमानि राव थुनलाइ ख्रिष्टि खला कालचारालफोरखौ जोङो मालाय हारिनि सिगाङाव फोलायनानै बाख्नायजाथाव गनायजाथाव अनजाथाव थथा गिजाथाव जानो हानो बेखौ नोजोर लानानैनो दिनै बेंगल रायजोनि बर' समाज सिबियारि बिथांमोना हाथा हारमा गोसो मोदोम जिउ होसोमनानै बयखौबो हांख्रायदों। बेखायनो आंबो आंनि बाथौ शिब धोरोम हान्जानि जानानै आंबो आंनि धोरोम आफादनिफ्राय बाहागो लाहैगोन। लोगोसे आं बयखौबो खावलायो नोंथांमोना। जाय जेखि धोरोमानो फालिया मानो बैसागु बे रंजालि फोरबोआव जाहाथे साफ्रोमबो लैहोर लैहोर फैनानै बिथां सिबियारि बर' समाजनि सिबियारि बिथांमोननि गोसोनि साननाय लुबैनायखौ जाहाथे जाफुंसार होयो, जाहाथे जोंनि हारि हिसाबै जोंनि हारिमु, राव, थुनलाइ, ख्रिस्थि खला, बैसागु रंजानायखौ सारा मुलुग संसाराव, सारा बुहुमाव जाहाथे गोसारहोनो हायो, बाख्नायजाथाव जानो हायो आरो जोङो खौसेथि मालाय हारिनि सिगाङाव दिन्थिनो फोलायनो हायो। आं बेखौनो हामलायो। बेखौनो आं बुंनानै नोंथांमोनखौ खावलायो, जाहाथे नोंथांमोना गुबुन माबा मोनसे सन्देह लायाजासे बयबो जाहाथे बाहागो लाफैयो। गोरों गोरा, लिरगिरि, फोरोंगिरि तथा हारि समाज सिबियारि आरो रायजो बेंगिरि, अर्थात धर्म नितिनि गेजेरजों जा, समाज निति दैदेनगिरिनि गेजेरजों जा, राजनिति दैदेनगिरियानो जा, बयबो जाहाथे नोंथांमोना बाहागो लाफैयो आरो मदद होफैयो। जोंनि बेंगल रायजोनि बे गुवार गोथौ थांखि लानानै आगबारिनाय देग्लाय गिबि खेब रंजालि बैसागु फोरबो फालिनाय बर' समाज सिबियारि बिथांमोननि बे गुवार थांखिखौ जाहाथे जाफुंसार होनो हायो। जोङो हारि हिसाबै जोंनि हारिनि जे बे जेंना दं, जोंनि हारिनि गेजेराव जे बे दुखु दाहा दं, जे बे गुलुंले महर दं, बेखौ जाहाथे जोङो बोखांस्रांनो हायो। मोनसे गिदिर हारि हिसाबै जोंनि जुग जुगामि बे रायजो जाबोनाय भारत हादोराव जारिमिनारि हिसाबै रायजो राजा राजपात खुंबोनाय बे गोमानानै थांनायफोरखौ जोङो जाहाथे जोंनि बे हारिमु, ख्रिस्थि कला तथा रंजालि बैसागु फोरबो फालिनायनि गेजेरजों जोङो जाहाथे रोखा रोखा बेरखांहोफिननो हायो। जोंनि जेनेरेसन उन्दै फरायसुला फरायसुलि बिसोरनि सिगाङाव जाहाथे जों फोलायनो हायो जोंनि हारिनि कालसारेल तथा बैसागु रंजानायनि गेजेरजों मोनसे हारिनि जारिमिनफोरखौ, राजपात रायजो जाबोनायफोरखौ जाहाथे जोङो दिनै फंसे गाबोन फंसे साबसिन सायाव साबसिन, एमनखि स्कुल कलेज फरायनायफ्रावबो जाहाथे जोङो मोनसे साबजेक्ट आखारै सोलांनो हायो। बर'नि जे बे हारिनि बे बैसागु रंजानाया जेरै आसामाव बिहु उत्सब, बैसागु रंजानाय रोखा रोखा दं, दा जोंनि बेंगलाव जोंहा बैसागु बड' हिसाबै जोंहा बैसागु फोरबो फालिनाय दं। नाथाय जोंनि स्कुल कलेज बा बिजाबफ्राव बा जोंनि स्टेट गभर्नमेन्टजोंबो बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टजोंबो जोङो बेंगल बर'फ्रा सिनायथिनो रोङाखै बा सिनायहोनो हायाखै, बा बैसागु जे जोंहा मोनसे निजिस्व सत्ता कालसारेल दं, ख्रिस्टि कला दं, बर' बिमानि राव दं, हारिमु दं, बेखौ जों दिनैसिम रोखा रोखा बिसोरनि सिगाङाव फोरमायथिनो हायाखै। बेसेबांबा दुखु गोनां। बेखायनो आं साफ्रोमबो गोरों गोरा रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव बयनि सिगाङावबो आखाइ फारनै खजबनानै खावलायो, नोंथांमोना बयबो जाहाथे गोसो खुसियैनो रंजाफैयो आरो फालिफैयो। ओइदिन सानसेनि थाखाय नोंथांमोना जाथि धोरोम तथा समाज देशनि थाखाय थेग सिखार खालामनानैब्लाबो समबारखालि सानसेनि थाखाय हाबाफारि लानाय रंजालि बैसागु फोरबोखौ जाफुंसार होफैयो। बेखिनिखौनो हामलायनानै जोबथायाव आंनि गोसो गोरबोनि अननाय जासिनानै आंनि फंनैसो बुंनाय बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। औ, साथि दे औ।